बेहाय कुइसना मा होनदों सासे गलादारा अफार होदों बे अफारानो जाहैबाय मा मोनबा बाय आरो मोनथाम फ्रियाव लानानै थां अब्ला गलादारा बेसेबां डिसकाउन्ट होदों बेनि इफेक्टिव डिसकाउन्ट पार्सेन्टेज दिहुननांगौ होनबा नाय गलादारा मोनबेसे फ्रि हरदों फ्रि मानि मा डिसकाउन्ट मोनबेसे फ्रि हरदों मोनथाम ओंखायनो जों बेहाय 3 खौ लिरबाय डिवाइडेड बाय गासै बेसेबां बेसाद हरगोन बियो मोनबा बायदों बेनि उनाव मोनथाम फ्रियाव हरदों होमबा गासै बेसेबां जाखो 8 था जाबायना 5 + 3 8 इनटु पार्सेन्टेजआव दिहुननो थिनदों बेनिखायनो 100%। 4 जों दानोबा 8 खौ बेसेबां जागोन 2 100 खौ 4 जों दानोबा 25 बा बे 3 जों 25 खौ सानजाब हरोबा बेसेबां मोनगोन 75 गाहायाव 2 दं 2%। बेखौ रानहरोबा बेसेबां मोनगोन 37.5 होनबा इफेक्टिभ डिसकाउन्ट पार्सेन्टेजआ बेसेबां फैखो 37.5 बा बे बबे नाम्बार अपसनाव दं अपसन नम्बर ए आव दं ए आ बेनि कारेक्ट एन्सार जागोन बे कुइसनाव मा होनदों नाय सन्जयआ फार्स्ट 150 किल'मिटारखौ 4 आवार्सआव कभार खालामदों बिनि उनाव बियो नेक्स्ट बिनि उननि 250 किल'मिटारखौ थांनो बिनो 4 आवार्स लाबावदों अब्ला बिनि एभारेज स्पिडआ बेसेबां जागोन जों बेखौ दिहुननांगौ होनबा नाय एभारेज स्पिड दिहुननायनि फर्मुलाया मा जागोन एभारेजखौ आं एभिजि लिरबाय एभारेज स्पिड इज इक्वल टु मा जायो गोजौआव मा जागोन टटेल डिस्टेन्स गासै बेसेबां डिस्टेन्स थांदों बे गोजौआव थागोन टटेल डिस्टेन्स डिवाइडेड बाय मा जागोन टटेल टाइम होनबा नाय सन्जयआ फार्स्टआव 150 किल'मिटार थांदों होनबा 150 प्लास ये उनाव नेक्स्टआव बेसेबां किल'मिटार थांबावदों 250 होनबा बिसोर मोननैयानो जाहैबाय मा बिनि टटेल डिस्टेन्स कभार खालामनाय बिनि उनाव जोंहा मा नांबावगौ टटेल टाइम नांगौ होनबा नाय बियो फार्स्टआव 150 किल'मिटारखौ थांनो थाखाय बिनि बेसेबां लादों 4 आवार्स लादों ओंखायनो जों बेहाय 4 होनसै प्लास नेक्स्ट बिनि उननि 250 किल'मिटार थांबावनायाव बिनि बेसेबां टाइम लादों 4 आवार्स लाबावदों ओंखायनो बेहाय 4 आवार्स टटेल टाइमा फैबाय गोजौआवबो टटेल डिस्टेन्सआ फैबाय होमबा बेखौ दाजाबदो दाजाबा बेसेबां जागोन 200 400 ना बे 400 गाहायाव बेसेबां जागोन 4 + 4 8 होमबा बेखौ रानहरोबा बेसेबां मोनगोन जोङो 50 होमबा बेनि एभारेज स्पिडआ बेसेबां फैखो सन्जयनि एभारेज स्पिडआ बेसेबां फैखो 50 km/h होमबा बे बबे नाम्बार अपसनाव दं अपसन नाम्बार सि आव दं अपसन नाम्बार सि आ बेनि कारेक्ट एन्सार जागोन होमबा बे कुइसनाव मा होनदोंनाय 2600 रांखौ ए बि आरो सि नि गेजेराव 1/2 रेशियो 1/3 रेशियो 1/4 आव राननांगौ रानखांनायनि उनाव बि आ बेसेबां रां मोनदों जों बेखौ दिहुननांगौ होमबा नाय जों बेबायदि कुइसनखौ मारै सानगोन बेहाय मानसिया सोर दङ ए दङ ए रेशियो बि रेशियो सि ए आ बेसेबां मोनो 1/2 रेशियो बि आ बेसेबां मोनो 1/3 सि आ बेसेबां मोनो 1/4 बियो फ्रेक्सनाव दङ होमबा जोङो फ्रेक्सनखौ सिफायनानै लानोसै मानो केलकुलेसन इजि जानायनि थाखाय होमबा जों मा खालामनांगोन बे गाहायनि नाम्बारफोरनि एलसिएम लागोन होमबा नाय होमबा मा दं नाम्बारा 2 3 4 होमबा बिनि एलसिएमआ मा फैगोन नाय 2 जों रानहरोबा 1 3 2 रानजाला होमबा बिसोर नाम्बारखौ सानजाबजोबदो सानजाबजोबोबा बेसेबां फैगोन बियो 12 होमबा एलसिएम खौ जों बेसेबां मोनखो 12 मोनबाय होमबा जों बे 12 जों नैबे फुरा रेशियोखौ सानजाबनोसै 12 जों सानजाबनोसै होमबा सानजाबोबा बेसेबां मोनगोन बियो ए नि बाहागोआ बेसेबां फैगोन 6 रेशियो बि नि बाहागोआ सानजाबोबा बेसेबां फैगोन 4
C नि बाहागोआ बेसेबां फैगोन 3 दानिया जोंहा सोरनिखौ दिहुननांगौ B निखौ दिहुननांगौ कुइसनाव B निखौ दिहुननो थिनदों होमबा B नि बाहागोआ बेसेबां फैखो 4 फैबाय होमबा 4 डिवाइडेड बाय बिसोर मोनथाम नाम्बारखौ दाजाबोबा बेसेबां जागोन 13 इनटु बेसेबां रांखौ राननांगौ कुइसनाव होनाय दंखायो 2600 रांखौ राननांगौ होमबा 2600 नैबे 13 जों बेखौ दानहरोबा बेसेबां जागोन 13 सानजाब 2 26 जायोना 26 बे लाथिख' मोननै दं लाथिख' मोननै होमबा बे सानजाबा बेसे जागोन 4 सानजाब 2 8 लाथिख' मोननै दं लाथिख' मोननै होमबा B नि बाहागोआ बेसेबां फैखो 800 फैबाय होमबा नायदो बे बबे नाम्बार अपसनाव दं अपसन नाम्बार ए आव दं अपसन नाम्बार ए आ बेनि कारेक्ट एन्सार जागोन जुदि सिम्पल इन्टारेस्ट आरो कम्पाउन्ड इन्टारेस्टनि डिफारेन्सआ 2 बोसोराव 10% रुपिस 10 जायो अब्ला प्रिन्सिपाल एमाउन्ट एबा प्रिन्सिपाला बेसेबां जागोन जों बेखौ दिहुननांगौ होनबा जोंहा प्रिन्सिपाल बेबायदि कुइसनाव प्रिन्सिपाल दिहुननायनि मोनसे फर्मुला दं बेनो जाबाय मा प्रिन्सिपाल इज इक्वल टु डिफारेन्स इनटु 100 स्क्वायर बाय r स्क्वायर बे फर्मुलाया खालि 2 बोसोरनि थाखायल' खामानि होगोन जुदि सिम्पल इन्टारेस्ट आरो कम्पाउन्ड इन्टारेस्टनि डिफारेन्स होनाय दं 2 इयार्सनि थाखाय खालि 2 इयार्सनि थाखायल' बे फर्मुलाया खामानि होगोन 3 इयार्स बा बे फर्मुलाया खामानि होनाय नङा बेहाय P मानि मा प्रिन्सिपाल D मानि मा सिम्पल इन्टारेस्ट आरो कम्पाउन्ड इन्टारेस्टनि डिफारेन्स R मानि मा रेट अफ इन्टारेस्ट होनबा जोङो मानखौ बेहाय फज'नानै होनोसै जोंहा मा दिहुननांगौ प्रिन्सिपाल दिहुननांगौ बेखायनो जोङो प्रिन्सिपालखौ P नो लाखिबाय D डिफारेन्सआ बेसेबां होनाय दं रुपिस 10 होनाय दं 10 into 100 square मानि मा 100 into 100 divided by r square r मानि मा rate of interest बे बेसेबां दं 10 होमबा 10 into 10 जागोन स्क्वायर नालाय होमबा नैबे 0 मोननैखौ जों नैबेजों दानहरसै होमबा बेसेबां थाखो 1 लाथिख' मोनथाम थारमानि मा 1000 बेयो मा जाखो प्रिन्सिपाल होमबा नायदो बे बबे नाम्बार अपसनाव दं अपसन नाम्बार C आव दं अपसन नाम्बार C आ बेनि कारेक्ट एन्सार जागोन गोसोआवला जुदि प्रिन्सिपाल सिम्पल इन्टारेस्ट आरो कम्पाउन्ड इन्टारेस्टनि डिफारेन्सआ 2 इयार्सनि थाखायल' होनाय थायो अब्लासो जों बे फर्मुलाखौ बाहायनांगोन जुदि 3 इयार्स होनाय थायोबा बेनि फर्मुलाया मारै जागोन प्रिन्सिपाल इज इक्वल टु डिफारेन्स इनटु 100 Q जागोन बेहाय डिवाइडेड बाय r स्क्वायर 300 plus r बेहाय P मानि प्रिन्सिपाल D मानि डिफारेन्स सिम्पल इन्टारेस्ट आरो कम्पाउन्ड इन्टारेस्टनि डिफारेन्स R मानि मा रेट अफ इन्टारेस्ट बियो 3 इयार्सनि थाखाय बियो 2 इयार्सनि थाखाय गोसोआव ला बे कुइसनाव मा होनदोंनाय A आ मोनसे खामानिखौ 12 डेजआव मावनो हायो आरो B आ बे एखे खामानिखौ 24 डेजआव मावनो हायो जुदि A आरो B आ खामानिखौ जयै मावो अब्ला बेसेबां दिनाव फोजोबनो हागोन जों बेखौ दिहुननांगौ होनबा जों बे कुइसनखौ साननायनि सिगां मोनसे कनसेप्ट मिन्थिनानै लानि बेनो जाबाय मा साप'ज सासे मानसि दं A जायनि मुङा A बे A आ मोनसे खामानिखौ X डेजआव मावनो हायो आरो गुबुन सासे मानसि B जाय बे एखे खामानिखौनो Y डेजआव फोजोबनो हायो जुदि A आरो B आ सानैजों जयै मावो अब्ला बिसोर खामानिखौ बेसेबां दिनाव फोजोबगोन बेनो जाहैबाय मा X into Y divided by X plus Y डेजआव फोजोबगोन बिसोर होमबा नाय बे कुइसनाव जोंना नैबे A नि मानखौ बेसेबां होनाय दङ 12 होनाय दं मा A आ खामानिखौ 12 सानाव फोजोबो आरो B आ बेसेबां फोजोबो 24 सानाव होनबा जोङो मानखौ नैबेहाय बसायनानै होनोसै A आरो B आ बेसेबां दिनाव कमप्लिट खालामगोन जों बेखौ दिहुननोसै होनबा 12 into 24 जागोन बेनि उनाव बिसोर मोननैखौ दाजाबदो दाजाबोबा बेसेबां जागोन 36 होनबा 12 जों 36 खौ दानोबा बेसेबां जागोन 3
3 जों 24 खौ दानोबा 8 होमबा बेसेबां जाखो 8 days होमबा A आरो B आ जयै मावोबा खामानिखौ 8 days आव कमप्लिट खालामनो हागोन होनबा बियो अपसन नाम्बार E आव दङ अपसन नाम्बार E आ बिनि कारेक्ट एन्सार जागोन